আহিব লাগে এইটো বাইকটা নহয় আমাৰ কমিটিৰ পৰা सोंदों আহাটা এবারে আহিব লাগে কিন্তু টাইমটো দিছে দুইবার आरो সুবিধা অসুবিধা ফার্স্টর সময় পাওয়া নাই সেকেন্ডত আহিলো मोनसिनसिब्राय सेकेन्डआव जुदि उसुबिदा बाथौ फार्स्टआव मिशन আহিলো बे बाथौ मिशननि गेजेरजों मনত राखिबा जोङो सोलोंथाइखौ जौगाहोनायजों लरा स्वाली लोगोसे बिसिकै फैसा दिया आरो जों धोरोमनि जौगानायखौबो जोङो लालांगासिनो दङ धोरोमनि गियान होलांगासिनो दङ 1500 फैसा मानोना दियाता धोरोम थायोब्लासो जोंनि जेनाखि रायजो जानाय কোনো লরা स्वाली हातो जायो धोरोम गैयाब्ला आब्रुथि थाया मानो होननानै बुङोब्ला धोरोमासो कन्ट्रल खालामो हाउ टु कन्ट्रल योर माइन्ड एन्ड बी हेपि होनदों कन्ट्रल खालामनो थाखाय जोंनि जेनाखि गोसोखौ कन्ट्रल खालामनाय बे जाबाय धोरोमनि नोजोरजोंसो जोङो कन्ट्रल खालामनो हायो आरो जोंनि रायजो जानाय बे गोजोन जायो दिनैहाय जोङो बाथौ धोरोम हिसाबै फैसा बुरजा गोदो गोदायनिफ्रायनो जोंहा बेबायदि मिशन गैयामोन दिनैहाय आसामाव गासै 17थानि बारा जाबाय बेबायदि मिशन गायसननाया बे फरायसालि गायसननाया बे फरायसालि गायसननाया जाहैबाय सोरबाया बर' मिडियामजों सोरबाया इंराजि मिडियामजों गायसननानै मोजां सोलोंथाइ होबोगासिनो दङ आरो इयुनावबो होलांबाय थागोन नाथायबा नैबे जाहैबाय इंराजि मिडियामजों फोरोंनाय मोनसे फरायसालि मोनसेनिफ्राय इंलिश स्कुला दिनैहाय खोब मोजां सोलिगासिनो दङ इयुनावबो जोङो होबाय थालांगोन मानोना गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों बे फरायसालिखौ गायसननाय जादों फरायसालि गैयाब्ला जों डेभेलप जानो हाया इयुनाव जाहाथे बे फरायसालिनि गेजेरजों मोजां मोजां फरायसा ओंखारबोनायनि गेजेरजों जोंनि फरायसाफ्रा साफा साफा धोरोमसुला जाबोनो हायो समाजाव गोग्गो आखल आखु दानायाव जेब्लाबो हेफाजाब मदद होनो हायो बेखौनो आङो चिरां जिल्ला दुलाराय बाथौ जानानै खावलायनाय थाबाय।